Btc सरकरा जुनार बिफानाव मोन 80 मासिनि थाखाय थिसनथाइ होनो थांगासिनो बे बाथ्राखौ बुंदों एम राकेश ब्रह्मआ बाक्सा जिल्ला 24 नं मसलपुर Btc बियाबनि सिङाव थानाय मेराघाटआव दिनै Btc सरकारनि फिसारि आरो भेटेनारि बिफाननि एम राकेश ब्रह्मआ जुनार फाहामथाय होग्रा साब सेन्टार बेखेवनानै होयो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा Btcनि मोनफ्रोमबो साब डिभिजनावनो जुनार देहा फाहामसालिनि लुफुंना होनायनि बाथ्राखौ बुंथियो लोगोसे बिथाङा Btcनि भेटेनारि बिफानाव बावैनो मोन 80 मासियाव फिल्ड एसिस्टेन्टफोर थिसनना थांगासिनो दं होननानैबो फोरमायो। मसलपुर समष्टिनि बेन्दोङाव दिनै जोङो मेराघाटआव मोनसे 40 बोसोरनिबो बारा भारत स्वाधीनता जानायनि उनावनो बिनि रायजोफ्रा गोबां समाय माने जिब जुनारखौ मोजाङै लाखिनो थाखाय बा मोनसे साब सेन्टार माने भेटेनारि साब सेन्टारनि मोनसे डिमान्ड दंमोन आरो बे जाफुंसाराखैमोन बे बाराव जोंनि जि माने मानगोनां प्रमद बर' सारनि जि अननाय बे अननायजों जों बे बाराव मेराघाटआव मोनसे साब सेन्टार मोननो हादों आरो दिनै मेराघाटनि रायजोफ्रा गोबां माने गोजोननाय माने सारनिसिम जासिहरदों आरो आंबो पार्सनेलि जिहेतु मेराघाटआ बिराद गिदिर मोनसे ओनसोल आरो बेनिफ्राय हाइवेसिम अर्थात बरमायाव मोनसे डिस्पेन्सारि दङ बिसिमहालागै 15 किल'मिटार गोजानाव थांनानै माने जोंनि दाउ अमा मोसौनि माने सिकित्सा लानांगौ बे बारनिफ्राय जों मेराघाटआवनो बेखौ मोननो हाबाय बेनिखायनो सारनिसिम आरो जोंनि बिटिआर खुंथायनिसिम जों गोबां साबायखरखौ बावदों आरोखि गोजोननाय फोरमायदों आरोखि जोङो फैगौ समाव जिहेतु जोङो मिथिखागौ जोङो पिक मिशन मोनसे लन्च खालामदों आरो बिदिनो दुत्त मिशन डायरि डेभेलपमेन्टनि सायाव जों बानाय थांगासिनो दङ गतिके जोङो गासैबो समष्टियावनो जिखिनि साब डिभिजनफोर दङ बे साब डिभिजनाव जोङो बे भेटेनारिफोरखौ लुफुं थांगासिनो दङ आरो फंसे खोथाखौ जों मानिनांगोन थांनाय समाव भेटेनारि डिपार्टमेन्टआव बहुत अफिसार्स लेफ्ट जानानै दङ डाक्टार गैया जानानै दङ न'आ दङ खिन्थु माने एपइन्टमेन्ट होनो हायाखै किन्तु बे बाराव जोंनि जि माने डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि अननाय आरो जोंनि चिफ जि प्रमद बर' मानगोनां प्रमद बर' सारनि अननायाव बे बाराव जोङो 80 जन माने 80 जन जोङो फिल्ड एसिस्टेन्ट जोङो साकरि जोङो अलरेडि माने एडभार्टाइज होदों आरो आगस्टनि जोबथियावनो जों बिथांमोननो एपइन्टमेन्ट होगोन बेनिफ्रायनो जोंनि माने मोजां मोनसे मेसेज मोजां मोनसे थासारि भेटेनारि डिपार्टमेन्टआव माने दाउ अमा फिसिनायाव मोसौ फिसिनायाव जानो थांगासिनो दङ बे मोनसे सागान होननानै आं बुंनो हायो आरोखि बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम